ओइ बायदेव बिटिआरआवहाय 6,000 साख्रि पस्ट ओंखारदोंनो एप्लाइ खालामगोन ना खालामा नोंलाय बड'लेण्डआव चान्स मोनबा रायजोफोर मोननैसो खौरां आपडेट देहाया बारा जायाब्लाबो प्लां प्लिं दसे नुयो नालाय जोंहा बिटिआरआव जेसेबां पस्ट ओंखारदों आं बेखौ खिथागासिनो दङ बिनि सिगां मोनसे खोथाया जाहैबाय क'क्राझारावहाय जोङो बुथारजानाय सन्देह क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय जों दहायनिफ्राय भिडिअ भाइराल जाबाय थानाय मोनसे नुदों बर' सासे सेंग्रासा बबाव फरायोमोन मस्ट प्रबाबलि नोंथांमोना गोबाङा मिथिखाबाय आं दहायनि मोनसे चेनेलनि भिडिअआवबो होखादोंमोन जे पुलिस थानायावहाय बुंहैनाय न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां दुखु दा बेखौ खौरां मोननो हादों क्लु जाय क'क्राझारावहाय जोंहा जाय फाइखि आनजादनिफ्रायनो बा पुलिसनिफ्रायनो सासे फोरमायनानै होदों जे मार बिनि जाथायनि माबा मोनसे दंमारोमोन नामा बेखौहाय बिसोरो फोरमायनानै होबाय थायो बे भिडिअखौ नायजोबोब्ला नोंथांमोना निस्सय क्लियार आउट जागोन होननानै आं सानो बिनि उनावहाय मानगोनां जोंनाव बड'सा सारनि मोनसे सुंद' बिबुंथि आरो बिनि उनावसो आं बुंगोन पस्टआ खैथा जोंनि बिटिआरआव বাগিচা মাগুৰমাৰীৰ ওচৰতে তাত এটা আননোন ডেড বডি পোৱা বুলি আমি খবৰ পাইছিলোঁ আৰু আমাৰ যেতিয়া আমাৰ পাৰ্টি গৈ বডিটো ৰিকভাৰ কৰিলে আৰু আইডেণ্টিফাই কৰিলে গম পোৱা গ'ল যে এজন 19 বছৰীয়া যুৱক হয় গেৰেমচা নাৰ্জাৰী ইয়াৰে কোকৰাঝাৰৰ বাসিন্দা আৰু আমি ইনভেষ্টিগেশ্যন ষ্টাৰ্ট কৰিলোঁ অলৰেডি আমাৰ তেওঁৰ যিটো CDR আমি অলৰেডি কল কৰিছোঁ তেওঁৰ লাষ্ট ছাছপেক্টেড দুদিন আগৰ পৰা তেওঁ সন্ধিয়াৰ পৰা মিচিং আছিলে বুলি গম পাইছোঁ আৰু যিখিনি আমি প্ৰিলিমিনাৰী আমাৰ লাষ্ট তেওঁৰ লগত যোনে ইণ্টাৰেকশ্যন কৰিছিলে সেইখিনি তেওঁলোকৰ ষ্টেটমেণ্ট লৈছোঁ আৰু তাৰ পৰা আমি গম পাইছোঁ যে কমপ্লিটলি এটা পাৰ্চনেল কাজিয়াত হৈছে এইটো কোনো ধৰণৰ বেলেগ একো এংগল নাই তেওঁ কোনোবা এজনৰ পৰা পইচা ট্ৰেঞ্জেকশ্যন কিবা এটা ইছ্যু আছিলে বুলি আমি এতিয়ালৈকে যিটো ইনফৰ্মেশ্যন পাইছোঁ আৰু আনিবলৈ যাওঁতে চাগে তেওঁলোকৰ মাজত কিছুমান ধৰণৰ সংঘাত হ'ব পাৰে আৰু স্পাৰ অফ দ্য মুভমেণ্টত ঘটনা নহ'ব পাৰে গতিকে এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যন ষ্টাৰ্ট হৈ আছে আৰু খুব সোনকালে আমি দোষীক ধৰিবলৈ সক্ষম হ'ম মই এইটো আমাৰ এনেকুৱা মই অহাৰ পৰাতো এইটোৱে পাইছোঁ মই আগৰ ঘটনা আমি চাব লাগিব যদি আপুনি কৈছে আৰু এইডোখৰ অলপ আন্ধাৰ জেগা হয় গতিকে তাতে এনেকুৱা হ'ব পাৰে যে দুষ্টিকিটিকাৰী অলপ অসুবিধা হ'ব পাৰে তো আমি চাম এংগলটো মোবাইল আৰু স্কুটি এতিয়ালৈ পোৱা নাই আমি গতিকে আমি এইটো লিডটো যদি ছাছপেক্টজন ধৰিব পাৰোঁ তেতিয়া আমি যদি লিডটো ৰিকভাৰী কৰোঁ আমাৰ কনভিকশ্যনৰ সুবিধা হ'ব এইটো লৈ গৈছে তেওঁ টোটেলি এইটো মাৰ্ডাৰ বুলি হয় আমাৰ যোনটো ইঞ্জুৰি পাইছোঁ এটা এবডমেনত পাইছোঁ পেটত আৰু এটা হেড ইঞ্জুৰি আছে আৰু ডক্টৰে ক'ব কিন্তু আমাৰ বেছিকেলি লাগিছে এই দুটা কাৰণতে তেওঁৰ ডেথ হৈছে আমি ট্ৰাই কৰিম আৰু আজি জাষ্ট সন্ধিয়া হৈছে CDR পাইছোঁ আমি আৰু দুটামান কল কৰিছোঁ ওলাই যাব খুব সোনকালে ওলাই যাব এইটো ক'বলৈ অসুবিধা হৈছে কিন্তু বেলেগ কোনো এংগল নাই এইটো কমপ্লিটলি দুজনৰ মানে ক্ৰিমিনেল এংগল হয় বেলেগ কিবা কমিউনেল বা এনেকুৱা কোনো ধৰণৰ একো নাই হেড ইঞ্জুৰি আছে আৰু পেটত এটা ষ্টেপ ইঞ্জুৰি দেখিছোঁ এপাৰেণ্টলি শাৰ্প ৱেপন দেখিছোঁ যোনটো আমাৰ ইনকুৱেষ্টত মেজিষ্ট্ৰেটে লিখিছে শাৰ্প ৱেপন দেখিছে खुलुमबाय मिडिया आरो रायजो राजाफोरखौ दा नैबे देग्लायनि बे गोदान माबानि दाख्लै ख्रिस्टमास जाखाबाय आरो बे फैगौ बे गोदान बोसोरनि हामलायनायखौ रायजो राजाफोरनो होनाय जाबाय ओमफ्राय दा आं माने बड'सा फिल्म प्रडाक्शननि सोमोन्दै माने बिनि हिस्ट'रि आरो बोरै जाखो अनेक माबाफ्रानो मोजाङै रायजो राजाफ्रा मिथिया जे बड'सा फिल्म प्रडाक्शनाव मारै माबाया प्रडिउसारफ्रा सोर दा बिनि सिगाङाव बुंबा प्रथम जेला आं माने माबायाव आंना जिबनावनो ओरैबायदिमोन बर'नि फिल्म खालामनांगौ आरो बे समाव जेला आं कलेजाव 1980आव फरायोमोन होनबा बर'आ फिल्म गैया मानो बर' गैया बर'नो फिल्म खालामथारनांगौ होननानै ओमफ्राय बर'नि फिल्म खालामनांगौबा आं माबा पुना फिल्म इन्सटिटिउटआव फिल्मनि ट्रेनिं लानांगोन बिनि उनावसो आं बर' फिल्म खालामनांगोन तो बे थांखि बर'आव फिल्म खालामनांगौनि थांखि लानानै आं 1982निफ्राय माने पुना फिल्म इन्सटिटिउटआव जइन जादों आरो ओमफ्राय जेला पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 बोसोरिया कर्स जेला आं 1.5 बोसोर फरायो बे समाव आं थानो हाला आरो बर' फिल्म खालामथारनांसिगौ होननानै दा बे हिसाबै आं क'क्राझाराव फैनानै बे नीलकमल ब्रह्म ओमफ्राय स्पेसियेलि प्रथम फैनायाव नीलकमलाव फैदों बे ओरैबायदि जों बर' फिल्म खालामनांगौ होननानै बे नीलकमला बे समाव बुंबाय मा हाब बोरै स्क्रिप्ट लिरनांगौलाय आंथ' लिरफेराखै जेबो नङा आं लामाखौ बोरै लिरनांगौ खिथागोन दा बे हिसाबै स्क्रिप्टआ लिरनायनि थाखाय जों नीलकमल ब्रह्म ओमफ्राय हिरम्ब नार्जारिया माबा होबाय आरो माने मदद होगोन आरो बे जाबाय बिनि उनाव बे राङारि नांगौ बे समाव जोंहा माने दंफांनि बिजनेस जादोंमोन क'क्राझारावबो गसाइगावआवबो बाव बे समाव रामेश्वर ब्रह्म बे बिराद बिजनेस माबामोन बे क'क्राझाराव ओरै माबायाव गसाइगावआवबो जोंहा महेन्द्र मुसाहारि दंमोन बे माने दंफां बिजनेस बिराद मावदोंमोन दा बिसोरनिफ्रायबो बिसोर माबानो हेल्प खालामबानो जाहैबाय आरो प्रथमाव मा जादोंमोन मा बेखौ आं
बड'सा फिल्म प्रडाक्सना रेजिस्टार गोदोना मा जायोमोन फिल्म खालामबा नों बेखौ नों इम्पा माने इस्टार्न इन्डिया मशन पिक्चार एसोसिएशन होननाय मोनसे एसोसिएशन प्रडिउसारफोरनि एसोसिएशन नों जुदि फिल्म खालामोबा प्रथम रेजिस्टार जानांगौ दा बे हिसाबै आं बे समाव आं प्रथमाव सानदोंमोन मा आं हारसिंनो प्रडिउसार जानानै खालामगोन आरो बे समाव आं बड'सा फिल्म प्रडाक्सन माबायाव इम्पायाव बे प्रडिउसार एसोसिएशनाव आं हारसिंसो आरो प्रडिउसार हिसाबैसो आं रेजिस्टार खालामनानै रेजिस्टार खालामबाय बिनि उनाव लेबरेटरियाव खालामनांगौ लेबरेटरियाव खालामबाय बे नेशनेल फिल्म डेभेलपमेन्ट कर्परेसन NFDC बाव र' स्टकनि थाखाय फिल्मनि थाखाय रेजिस्टार खालामबाय बे समाव आं प्रडिउसार हिसाबैसो आं खालामदोंमोन आरो ओमफ्राय नैबे माबाखौ प्रथमाव महेन्द्र मुसाहारि गसाइगावनि बेनिफ्राय 5,000 थाखा चेयारमेन हिसाबै आरो बे समाव प्रडिउसारा आंमोन खिन्थु बिसोर चेयारमेन हिसाबै देनां बेनिफिट जागोन आरो बे हिसाबै ओमफ्राय प्रथम माने गसाइगाव महेन्द्र मुसाहारिनिफ्राय 5,000 ओमफ्राय क'क्राझारनि रामेश्वर ब्रह्म ओमफ्राय 10,000 बे 15,000 थाखाजोंनो प्रथम मोनसे शुटिं खालामजेनदों आरो जों बे देवानि जे बे माबा होया होमबा फैसा 500 थाखाल' हो होननाया बे सिनखौ बे 15,000 थाखाजोंनो खालामदों सानब्रै शुटिंमोन बेखौ खालामदों ओमफ्राय हादानाव थांनानै बे थगायजानाय माबानाय नांलायनाय बे शुटिं खालामदों बे आलायन इन्टारेस्टिंआव बे 15,000 थाखाजों बे सानब्रै शुटिं खालामनायावनो आं बेस्ट माने रिजाल्ट मोनदों आरो नोंसोर रायजोफ्रा नुगोन बे पिक्चारखौ नुबानो बेस्ट क्वालिटि आरो बे नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय लोगोसे गासैबो गोसोआव दंखायो थांनाय मार्च एप्रिल दानावहाय जोंहा BTRनि बा BTC क'क्राझारावहाय सेक्रेटारियेटआवहाय 42टा पस्ट ओंखारदोंमोन बावहाय ग्रेड 3, 4 स्टेन'ग्राफारनिफ्राय लानानै जुनियर एसिस्टेन्ट माबा माबि दंमोन ना गोबां एप्लाइ खालामदों दा बेफोरनि निउसखौ नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै मिथिया गोबां समावहाय निउस नटिसफोर मोनदों नामा एग्जाम जाबायबो होननाय खोनादों बोरै सोर आपडेट मोनखो सोर एग्जाम लिरखो सोरसो मिथिसिगौ थ' बिनिनो गोजोनथाव खौराङा बेनोबाव जोंहा BTRआव फिन प्रमद बर' सारनि आंनि बुंनाय नङा प्रमद बर' सारनि एनाउन्स होनाय टटेल नाम्बार अफ 6,000 6,000निफ्रायबो बारा साख्रि थाबैनो फैनो थांबावगासिनो दङ गोजोनथाव खौरां नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो बिथांजोआबो दहाय मा बुंदोंमोन एप्लाइ खालामगोन ना खालामामोनबा ओमफ्राय बै बुथार जानायनि सायाव नोंथांमोना मा बिबुंथि होनो सानो ओइ बायदेव BTRआवहाय 6,000 साख्रि पस्ट ओंखारदोंनो एप्लाइ खालामगोन ना खालामा नोंलाय बड'लेण्डआव चान्स मोनबा मानि साख्रि आरो सरकारि साख्रि नोङो एप्लाइ खालामगोन ना खालामा मोनोबोला दरमाहायाबो गोगोमखा गोगोम माने बेसेबां दे गोगोमानो जाबाय एप्लाइ खालामगोन ना खालामा मोनबा मोनोबा खालामगोन ना खालामा बेखौल' बुंदो more than 1 lakh दे बारा गोबाव खालामनांला बेखौल' सोंदां मोनोबा खालामगोन ना खालामा ग्रेड 1 ना ग्रेड 2 पोस्ट दे गासिबो दङ ग्रेड 2 गासिबो दङ 1 निफ्राय लानानै अफिसार रेंकफ्राव मोनलाबानो खालामगोन आच्छा